खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ आथिखालाव जोंनि बर' लाइमोनफ्रा बबे लामाजों थांगासिनो। गुबुन हारिनि सुबुंफोरजों गोबां खेब बुथारजानाय लांखारजानाय खोनासेयावबो मानो गुबुन हारिनि गोदै बाथ्राखौ लानानै लांखारजाबाय थायो। बेबादिनो बाक्सा जिल्लानिफ्राय लांखारजानाय उन्दै ट्राइबेल हिन्जावसाखौ कामाख्या रेलवे स्टेशनाव बोखांनो हादों। उत्तर प्रदेशनि सासे लाइमोना लांखारनायनि जाहोनाव बाक्सा जिल्लानि सासे उन्दै बर' सिख्लाखौ कामाख्या रेलवे स्टेशनाव लानानै थांनो नागिरनायनिफ्राय हमनो हायो। खौरां मोननाय बायदिब्ला हिन्जावसाया ससियेल मिडियायाव ऋषि राजपुत मुंनि सासे सेंग्राजों लोगो जादोंमोन, जाय उन्दै हिन्जावसाजों सोमोन्दो लाखिनायाव गावनि सिनायथिखौ दोनखोमादोंमोन। जोबथारनायाव मोनसे खौरांनि सायाव बिथा खालामनानै गुवाहाटीनि कामाख्या स्टेशनाव थानाय समाव एबा लांखारनो नाजानाय समावनो हमनो मोननाय जाथाया सोराङाव फैदों। बेनि सायाव नायबिजिरनाया दासान्दि सोलिगासिनो दं। राज्य सभानि MP प्रमोद बर'नि मोनसे हान्जाया हादोरनि मिरु नखर नेहाथारि IAS गबिन्द महनखौ गोदान दिल्लीयाव लोगो हमनानै BTR गोरोबथानि आद्रा थानाय बाहागोफोरखौ थाबैनो मावफुंनो आरो सोलिबाय थानाय मनसुन पार्लियामेन्ट सिजनावनो 125टी एमेन्डमेन्ट बिलखौ पास खालामनो दाबि दैखाङो आरो माखासे ओंथि गोनांबो सावरायो। हादोरसा सभानि MP आरो BTRनि बारग' CM प्रमोद बर'नि दैदेननायाव मोनसे थान्दै हान्जाया मैया लकसभानि MP जयन्त बसुमतारीजों लोगोसेनो UPPLनि लेङाइ आफादगिरि दिपेन बर'जों लोगोसे गोदान दिल्लीनि कर्तव्य भवनाव MHAनि गोदान मावख'आव मिरु नखर नेहाथारि गबिन्द महनखौ लोगो हमहैयो। थान्दै हान्जाया 2020 मायथाइनि BTR गोरोबथानि आद्रा थानाय दफाफोरखौ थाबैनो मावफुंनायनि सायाव सावरायो। जथुम्मानि समाव दिखांजानाय गाहाय आयदाफोरा जाबाय फारियै BTRनि खुंथायारि गोहोखौ गोख्रों खालामनो आरो BTCनि रांखान्थियारि गोहोखौ गोख्रों खालामनो थाखाय 125टी एमेन्डमेन्ट बिल एबा 125टी संबिजिरारि सोदांनाय बिलखौ पास खालामनाय, कार्बि आंलं आरो दिमा हासावआव थानाय बर' कचारिफोरनो ST एबा ST हिलनि मान होनाय, BTRआव उफ्रा गामिफोरखौ आरोबाव सोफादेरनाय, फरायसालि आरो फरायसालिमाफोरखौ ओनसोलारि खालामनाय, NDBनि बारग' सोद्रोमाफोरनि हेंथायै थानाय केसफोरखौ बोखारनाय आरो सा6 बारग' NDB सोद्रोमाफोरखौ जोबथेसालिनिफ्राय हगारनाय, मुंख्लंफोरनि नखरफोरनो अनसुंथाइ होनाय बायदिखौ लानानै सावरायनाय जायो। BTCनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारीनि बिथोन बायदियै JEE आनजादाव उथ्रिसारनो हानाय तरुण चौहाननो NIT सिलचराव मुं थिसननो थाखाय 4,50,000 रां अनसुंथाइ गथायदों बिक्रम दैमारी, कास्टम बसुमतारी आरो रिनजय बर' बिथांमोना। क'क्राझाराव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। लामा जाब्रबथायाव एक्साइज बिफाननि इन्सपेक्टर रनेन नार्जारिया गोब्राब जोखोम जादों। जाथाया क'क्राझार सोहोरनि सानजा फारसे थानाय निउ फ्लाइअभारनि साखाथियाव जायो। गोबारै खारनाय बाइकनि सौग्रावनायाव बे जाथाया जानो मोन्दों होनना मिथिनो मोन्दों। जखम जानाय एक्साइज इन्सपेक्टरनि न'आ बाक्सा जिल्लानि मुसलपुरनि पुब बांनाबारियाव होनना मिथिनो मोन्दों। क'क्राझाराव बड'लेण्ड एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ कलेज आरो क'क्राझार जिल्ला खुंथायनि बानजायनायाव मिशन APC एन्ड UPSC बेखेवगोन फैगौ 15 आगस्तआव। BTCनि मोनबा जिल्लानि लाइमोन हौवासा हिन्जावसाफोर जाय UPSC एबा APSC बायदि बादायारि आनजादफोराव जिरायनो लुबैयो बिथांमोनखौ बे मिशन हाबाफारिनि गेजेरजों फोरोंथाय होनाय जागोन। बे मिशन हाबाफारिनि गुबै थांखिया जादों BTC ओनसोलनि रोंगौथि गोनां बिजाथिफोरनो गुन गोनां सोलोंथायारि मदद, बोसोन होनाय आरो दिथा होनाय। मंगलबारखालि एबा मैया क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि पंकज चक्रवर्तीया बे मिशननि हाबाफारिखौ फोसावो। BACनिजों खुंजानाय आरो क'क्राझार जिल्ला खुंथायनि हेफाजाबजों मावफुंजानाय बे फोरोंथाय हाबाफारिया बेसेन लायालासे जागोन। बे मिशननि मोनसे जर'खा आखुथाया जागोन IAS, IPS, ACS आरो APS मावख'गिरिफोरजों लोगोसे रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरनि गावारि सुबुरुन। साफ्रोमबो बोसोनगिरि 5निफ्राय 10 बिजाथिफोरखौ लागोन, मोनसे हान्जा दागोन आरो नेमबादियै दिथा आरो बोसोन होगोन। बेनि गिबि खोन्दोआव 28 आरो 29 आगस्तआव साननैनि अरियेन्टेसन मावबादा खुंनाय जागोन। बे मावबादायाव सा 200 बिजाथिफ्रा बाहागो लागोन होनना मिजिंथिनाय जादों। जिल्ला बेंगिरि पंकज चक्रवर्ती बिथाङा। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बर' बाप्टिस्ट कन्भेन्सन थामहिनबा BPCआ खर'सा आसामाव जालांनाय
दैबानाजों रिलिफ केम्पआव थानांनाय सुबुंफोरनो अनसुंथाइ हैनायनि सायाव खौरांगिरिनि सिगाङाव बिबुंथि लाखिदों। नेपालिकुटि शिबसागर जिल्लायाव बिथांमोना दैबानाजों धोन दौलत खहा जानाय आरो जिउ गोमानायनि सायाव दुखु फोरमायदों। लोगोसे फैबाय थानाय समावबो बिथांमोनखौ हानायमानि मदद होनो नाजागोन होनना फोरमायदों। लोगोसे फैबाय थानाय समाव बिथांमोना इसोरखौ सिबिनायजों लोगोसे समाजारि एबा सुबुंनि गाहाम खामानि मावलांबाय थागोन होनना बिथांखिफोरनि सोमोन्दै फोरमायदों। हर हर तिरंगा केम्पेइन 2022 नि बाहागो महरै चिरां जिल्लायाव 11 आगस्ट 2026 आव लाइमोनफोरनि गेजेराव हादोर अनफावरि, हादोरनां गोग्गानाय आरो सांग्रांथि बांहोनो थाखाय गोबां हाबाफारि लानाय जादों। मैया मंगलियान गोजौ फरायसालि आरो अरबुसि ब्रह्म मेम'रियेल गोजौ फरायसालियाव तिरंगा रेलि हाबाफारि खुंनाय जायो। PM श्री बिजनी बन्दाब एचएस फरायसालियाव मोनसे स्पट रायथाइ लिरनाय आरो सोंनाय फिन्नाय बादायलायनाय हाबाफारिबो बानजायो। बेफोर गासैबो हाबाफारिखौ चिरांनि जिल्ला खुंथाया बानजायनानै बयखौबो बाहागो लानो थाखाय थुलुंगा होनाय आरो माहारियारि खौसेथि आरो गोग्गानायनि मोन्दांथिखौ गोख्रों खालामनाय जादों। 2026 आरो 2027 बोसोरनि थाखाय गाजा गोमजायै ओंखारबोलायबाय बारलाम्फा थियेटारआ। बारलाम्फा थियेटारनि थुनफावथिना एबा तालिम सोलोंजेननाया मैया मोनाबिलिनिफ्राय जागायजेनबाय। तामुलपुर जिल्लानि 2 नं गरेस्वर बाथौफुरि गामिनि बिगोमा उपेन बर'नि दैदेननायाव 1994 मायथाइयाव गायसनजादोंमोन। बारलाम्फा थियेटारआ 39 बोसोर बैसोआव आगान होबाय। बारलाम्फा थियेटारआ देग्लायनि 2022 आरो 2027 मायथाइ बोसोराव रमेश बर'नि लिरनाय आंनि गोरबोआव नोंनि सावगारि, पुलिस जयकान्त रामसियारि लिरनाय सिमांनि जोमै गांथाम नायजाबखौ लानानै आवगायबोबाय। थियेटार दिथागिरि कमिटि आरो नायगिरि अनसायगिरि नोंथांमोना नोंथांमोननि ओनसोलाव दिन्थिफुंनो लांनो गोसोब्ला एबा नायहोनो गोसोब्ला 8638867092 नङाब्ला 9365774210 नम्बरनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हासिगोन। खासेवनि मानेक अन्थाइ आरो काला गुन्द्रा बेदरनि गोथार दै सान्थिखौ नोंथांमोना फोथायो नामा? जुदि फोथायो, बे रादाबा नोंथांमोननि थाखाय। केन्सार, टिउमार बायदि बायदि गेदेर बेरामफोरा फाहामजागोन होननानै बे समाव मिथिनो मोन्दों। नोंथांमोना मिथिनो लुबैदोंना माबोरै? थारैनो चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्थिपुर नांदरबारि गामियाव दरले बसुमतारिया बेफोर बेरामफोरखौ मुलि हरनानै फाहामो। खासेवनि मानेक एबा अन्थाइ आरो काला गुन्द्रा बिफांनि बेदरनि दैनि मुलि हरनायनि गेजेरजों बिथांजोआ फाहामो होननानै बुंथिदों। आरो जुदि नोंथांमोना बेफोरबादि मुलिखौ नागिरदोंब्ला 8811984476 जानबुं नम्बराव फोनांजाब खालामनानै दरले बसुमतारिजों रायज्लायहरनो हागोन होनना मिथिनो मोन्दों। मोनसे गिख्रंथाव जाथाय। दिनै सोरांसि समाव रङियानि बालागावआव 27 नं राजा लामायाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जायो। जाय जाब्रबथायाव जायगायावनो 2 सुबुंनि जिउ खहा आरो जिउ गोमानाय 2 सुबुङा बङाइगाव नतुनपारानि देबब्रत कुन्दु आरो नाहर दे होननानै मिथि मोन्दों। गारिखौ सामलायनो हायियाव लामा सेरनि दंफाङाव गोबारै सौग्रावनायावनो बे दुखुनांथाव जाथाया जायो। जाब्रबथाय जानाय गारिया AS19Y0780 नम्बरनि टाटा नेक्सन गारिमोन। गुवाहाटी रुपसि बिरखं सिबिथायनि थाखाय मोजां खौरां। बिरखं बिथांखियाव खम जाबाय बिरखंनि भारा, जेराव 639 रांनिफ्रायनो बिरखंनि टिकेट धुबुरीसिम हान्थिनायाव गोदान फोनांजाब खालामनो हागोन, जेराव 40 मिनिटनि गेजेरावनो सहैगोन हान्थिगिरिया। गसाइगाव महकुमा खुंथाया भारत उदांस्रि सानखौ फालिनो साखाफारा जादों। हादोरनि गासैबो ओनसोलफोरजों लोगोसे गसाइगावआवबो 80थि उदांस्रि सान फालिनो थाखाय खुंथाय बिफाना गोख्रोङै साखाफारा जादों। गसाइगाव महकुमा खुंथायनि बानजायनायावबो गसाइगाव गोजौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बे बोसोरावबो गाहायै फालिनो गोनां उदांस्रि साननि थाखाय गसाइगाव सदरनि खाथि-खाला थानाय गं 10निबो बांसिन गुबुन फरायसालिमाफोरनि फरायसाफोरजों लोगोसे NCC आरो पुलिस बिफानाबो पेरेड खालामनाय हाबाफारिखौ लागासिनो दं। बे समाव नोंथांमोननि गेजेराव फिन आरोबाव फोसावनो लादों गेदेमा रन्जन दैमारिनि बागै। जों बयबो मिथिगौ, मोनसे समाव आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय हारिनि रैखाथिनि थाखाय बर'नि हाथियार लाग्रा आफाद जोनोम होनानै गोबाव सम सोरखारनि हेंथायै दावहा नांबोनाय बयजोंबो मोजां मोनजाग्रा रन्जन दैमारिया दासिमबो जोबथेसालियाव दं। CBI केसजों एक्टिभ जानानै थानायनि जाहोनाव
बिथांजों लोगोसे माखासे बारग' एनडिबि केडारफोरा जेलाव दासिमबो दं। बे बाथ्राखौ मख'नो गोनां दि 2022 नि गेजेराव सुप्रिम कर्टनि गोदान हियारिंनि तारिखआ फिन फोसावजायाखै। उकिलफोरनि सम मोनै आरो गुबुन आयेनारि जाहोनफोरनि थाखाय हियारिंआ दोनथ'जागासिनो दं। बेराफारसेथिं बिथां गेदेमानि बिनानाव डक्टर अनजालि दैमारिनि नाजानाय आरो गोबां बारग' एनडिबिफोरनि गोख्रों नाजाबोबाय थानायजों गोबां खेब हियारिं जानानै थांदोंब्लाबो मोजां फिथाइ थायाखै, जेराव गोबां खेब बेल हियारिं जानो गोनां समावनो उकिलफोरनि सम आरो खाबु होनो हायैनि जाहोनाव गेदेमा रन्जन दैमारिनि हियारिंआ आद्रा जानानै थादों। माब्ला बिथांनि फिन हियारिंआ जाफिनगोन? माब्ला बिथाङा जोंनि गेजेराव बर' हारिनि गेजेराव उदां जानानै फैनो खाबु मोनगोन? बेराफारसेथिं बर'नि गोबां गोजौ थाखोआव थानाय दैदेनगिरि राजखान्थिगिरिफोरखौ आथिखालाव गेदेमा बिथांनि फारसे जेबो बाथ्रा बुङै उदां खालामनांगौनि थाखाय सोरखारनि हेंथायै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनाखै। नाथाय बावैसो सान सिगाङाव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया रन्जन दैमारि बिथांनि बागै खुगा बेखेवनायखौ नुनो मोन्दोंमोन, जेराव बिथाङा बुंदोंमोन उदां अख्राङाव लाबोनो हायैनि बाथ्राखौ, जेराव बिथाङा ओरैबायदि बुंदों, एनडिबिनि गाहाय रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय उदां अख्राङाव लाबोनो थाखाय बिटिसिनि आवथायाव ल' एन्ड अर्डार गैया। रन्जन दैमारिनि जेबो तत्त्व गैया। बिटिसिआव हाग्रामानि सोंथिनि फिननाय होनायाव बारग' एनडिबिफोरा मा फिनजाथाय होगोन बेखौ उननि समासो फोरमायसिगोन। बे बाथ्राखौ मख'नो गोनांबावदि बर'फोरनि थामथि गोरोबथा बिटिआर गोरोबथानि गेजेरजों एक्स एनडिबिफोरनि जेंना, बारग' एनडिबिफोरखौ जेलनिफ्राय उदां लाबोनायनि दफाया दंमोन। नाथाय बे दफानि गेजेरजों रन्जन दैमारिनि अनगायै माखासे बारग' एनडिबिफोराल' उदां अख्राङाव फैबाय। एक्स एनडिबिफोरनि जेंना, साख्रिनि जेंना, थांना थानायनि थाखाय राहा खालामनानै होनो थाखाय थांनाय 2020 मायथाइनि 24 जानुवारि खालाराव एबसु, एनडिबि, इउबिपिअ, आसाम सोरखार, भारत सोरखार जथायै बिटिआर एकर्डआ जानानै थांदोंमोन, जाय एकर्डआव गोबां दफाफोरा दंमोन। बेनि गेजेराव बारग' एनडिबिफोरखौ जेलनिफ्राय उदां अख्राङाव लाबोनानै बिथांमोननो थांना थानायनि खाबु खालामनानै होनाय दफाया आद्रा जानानै थायो। बेराफारसेथिं गेदेमा रन्जन दैमारिया दिनैनि समाव मानो बेबादि जोबथेसालियाव थाबाय थानो गोनां जाखो? सोर गारां दिखांगोन गेदेमा रन्जन दैमारिनि थाखाय? आथिखालाव सोर दैदेनगिरिया, सोर राजखान्थिगिरिया उदां लाबोनांगौनि थाखाय हाबा मावगोन बेखौ उननि समासो फोरमायसिगोन। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय एसएसएलसि आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो एइचएस आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो एइचएस आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्कस लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्कस इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्टस, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 87203585 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन।
बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम और बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयि समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, और, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम और बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।